लोगोफोर नोंथांमोननि सेराव दिनै फिन खेबसेबाव नुजाथिफैबाय दिनै नोंथांमोननि सेराव नुजाथिफैनायनि गुबै जाहोना एसे आलादा मानो होनोब्ला दिनै आङो नोंथांमोननि सेराव मोनसे शर्ट मुभिनि सोमोन्दैसो फोसावनो सानदों जौगाखां फिल्म प्रडाक्शनआ दिनै मोनसे शर्ट मुभिखौ शुटिं खालामगासिनो दङ जाय शर्ट मुभिनि मुंखौ लाखिनाय जादों हेंगओवर जाय स्टोरी एबा जाय स्टोरीखौ लिरदों बिथाङा जादों जोंनि बर'नि सासे रोंखा राखा सासे राफोद गोबां सावथुनाव बिथाङा खामानि मावबोनाय सासे फावखुंग्रि महरै खामानि मावबोनाय करबि बसुमतारी बिथाङा लिरदों हाय लोगोफोर आं अबंसा बसुमतारी नोंथांमोन बयखौबो आंनि अबंसा ब्लग इउट्युब चेनेलाव बरायनायजों लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामग्लायनाय बावहरनाय थाबाय आसा खालामदों नोंथांमोन बयबो मोजाङैनो दङ मोजाङैनो दङब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक शेयार खालामनो दाबाव लोगोसे कमेन्ट खालाम बेखौ आङो मिजिंथिबाय नोंथांमोन बयनिसिमबो आङो बे शर्ट मुभिनि सोमोन्दै फोरमायनायनि सिगांनो आं नोंथांमोननि सेराव बेखौ फोरमायनो सानदों जे बे शर्ट मुभियावहाय जोङो सासे फ्रेश गोदान सासे निउ कामार्स सासे फावखुंग्रि जोङो मोननो थांगासिनो दङ सासे एक्ट्रेस मोननो थांगासिनो दङ जोबोद मोजां मोनसे रं बिरं जागोन बेनि सिगाङावनो नोंथांमोननि सेराव मोनसे आङो भिडिअ क्लिप नोंथांमोननि सेराव माने लाबोनो सानदों जाय बिथांमोना बे शर्ट मुभियावहाय खामानि मावबोदों सासे फाव खालामगिरि हिसाबै खामानि मावबोदों बिथांमोननिफ्राय जोङो मोनथिनो लुबैगोन बे माने शर्ट मुभिनि सोमोन्दै बे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना नायना लादो आं मुस्रि दिपिन बर' नोंथांमोना आंखौ नाब्ला होननानैबो सिनायो जिहेथु दा जोंहा कभिड-19 एबा कर'ना भाइरासजों माने सारा बुहुमनाङैनो साग्लोबजानाय जों बेनि बेंखनाव दङ जाहाथे बयबो सोरखारनि नियम नितिखौ मानिनानै सोलियो जों बिनि गेजेरजोंबो मोनसे बर'नि शर्ट मुभि हेंगओभार जायखौ मुं दोनदों बे शर्ट मुभिखौ माने खालामबाय थादों शुटिं सोलिबाय थादों निश्चय नोंथांमोना बे गाबोन समफोरनि गेजेराव नुनो मोनगोन नेटनि गेजेरजों आरो बेखौ बे स्ट'रिखौ लिरदों जोंनि बर'नि मुंदांखा फावखुंग्रि मानगोनां करबि बसुमतारी मेडाम बिथाङा आरो बिनि डायलग स्क्रिन प्ले बा डाइरेक्सन होदों मानगोनां जोंनि मुंदांखा डाइरेक्टर पबिन्द्र दैमारि सार बिथाङा आरो बेवहाय माखासे जोंनि मुंदांखा फावखुंग्रि बिथांमोना फाव खालामदों जेरै साजोन रुपसिं मुसाहारि सार बिथां नेरसोन बसुमतारी बिथां लोगोसे पुजा बर' आरो लगन नार्जारी लोगोसे आं गावबो दङ आरो रहित फंबायमोन बिथांमोनाबो दङ नोंथांमोना निश्चय गोजोननाय मोनगोन दानि जिथु सिटुएसन दानि जिथु बारहावा बेखौ लानानै बानायनाय जादों रंजानायबो दङ दुखुबो दङ आं बयनिबो अनसायनाय आरो मददथि मोनगोन होननानै आं आसा फारिनाय जाबाय एसेनोसै गोजोन्थों खुलुमबाय आं रुपसिं मुसाहारि दिनै जोङो माने जौगाखां फिल्म प्रडाक्शननि बेनाराव मोनसे शर्ट मुभि शुटिं खालामगासिनो दङ माने जोबोद मोजां स्ट'रिया करबि बसुमतारी बिथाङा लिरनाय डाइरेक्सन खालामदों जोंनि डाइरेक्टर पबिन्द्र दैमारि दा बे हिसाबै जों खालामगासिनो दङ आर्टिस्ट हिसाबै जोंनि जौगाखां फिल्म प्रडाक्शननि बेनाराव जिखिना दङ बेनि गेजेरावनो स्क्रिप्टजों जिखिना डिमान्ड खालामदों बेखिनाखौ माने बासाय जोङो एक्टिं खालामगासिनो दङ दायो दा बेवहाय दङ जोंहा नेरसोन बसुमतारी दिपेन बर' लोगोसे आंबो थाबाय लोगोसेनो दङ जोंहा निउ कामार एक्ट्रिस जोबोद टेलेन्ट समायनाथार पुजा बर' होननाय मोजां एक्टिं खालामदों आरो स्ट'रिया जोबोद मोजां जों शुटिंनि टाइमावनो गावखौनो माने जोबोद इन्जय खालामनो हादों आरो गोजोननाय मोन्दों माने बोथोरजों दा सिटुएसना जिथुनाखि सारा बुहुमनाङैनो मोनसे महामारि साग्लोबना दं बेनि सायावनो जों खालामनाय जादों जोबोद मोजां नोंथांमोनाबो नायनानै गोजोननाय मोनगोन साननैनि उनाव जों हगारना होनाय जागोन जोंनि इउट्युब चेनेल पबिन्द्र दैमारि इउट्युब चेनेल जोंनि चेनेलाव जों हगारना होनाय जागोन साननैनि उनावनो नोंथांमोना नुनो मोनगोन जोबोद मोजां जोबोद गोजोननाय मोन्दों आरो नोंथांमोनखौबो जोङो माने हाजासे रंजाहोनो हागोन एन्टारटेनमेन्ट खालामनो हागोन होनना आसा खालामो गोजोन्थों खुलुमबाय आं पुजा बर' दिनै आं फार्स्ट टाइम शुटिं खालामनो मोननानै बहुत गोजोननाय मोन्दों सिनियर आर्टिस्टफोरजों आरो आसा खालामो नोंथांमोनाबो नायनानै बहुत इन्टारेस्टिं मोनगोन स्ट'रियाबो जोबोद मोजां थेंक इउ
जोङो मोनथिबाय बेवहाय गोबां रोंखा राखा फावखुंगुर खुंग्रि बिथांमोना बेवहाय बाहागो लादों बे माने जि शर्ट मुभि बेयो थारैनो मोनसे जोबोद मोजां जों बयजोंबो अनसायजाथावना हायो मोनसे शर्ट मुभि जानो थांगासिनो दङ होननानै आं आसा फारियो मानो होनोब्ला बेवहाय सासे निउ कामार सासे फ्रेश सासे गोदान एक्ट्रिस एबा सासे फावखुंग्रि जोङो मोननो थांगासिनो दङ जों आसा फारियो जे बे माने जि शर्ट मुभि बेयो जोबोद मोजां जागोन सासे निउ कामार्स फैनाय लोगो लोगो मोनसे एसे गुबुन मोनसे रोखोमनि माने महर लायो बेखौ आङो मिजिंथिदों जि शर्ट मुभि बेवहाय सोर एक्चुअली बेवहाय सोर बिथांमोना खामानि मावदों बेखौ एबा सासे फावखुंगुर महरै एबा फावखुंग्रि महरै खामानि मावदों बिथांमोननि मुंखौ आङो नोंथांमोननि सेराव फोरमायनो सानदों बिथांमोनानो जाहैबाय फारियै जे जों बयबो मोनथिनाय जों बयजोंबो सिनायजानाय जों बयजोंबो अनसायजानाय सासे राफोद फावखुंगुर नेरसोन बसुमतारी बिथाङाबो बे जि शर्ट मुभि हेंओभार बेवहाय फाव खालामदों फावखुंगुर बिथाङा जोबोद मोजां मोनसे सासे राफोद फावखुंगुर बिथाङा बेवहाय बाहागो लादों बेजों लोगोसेनो जोंहा खामानि मावदों एबा सासे फावखुंग्रि जोङो गोदान निउ कामार्स फ्रेश जोङो मोननो हादों बिथाङानो जाहैबाय पुजा बर' बिथाङा दायो फार्स्ट टाइम बिथाङा बे हेंओभार जि शर्ट मुभि बेवहाय बिथाङा फाव खालामदों सासे जोङो निउ कामार्स जोङो जोंनि फिउचार इयुन जेनेरेसननि सासे फावखुंग्रि हिसाबै जोङो मोननो हागोन बेखौ जोङो मिजिंथिदों जे पुजा बर' बिथांनिफ्राय बेजों लोगोसे खामानि मावदों जों बयजोंबो अनसायजानाय जों बयबो सिनायो जे जायखौ जोङो साजन एक्टर जोङो साजन एक्टर होननानै जों बयबो सिनायो साजन मेथाइखौथ' जों बयबो मोनथिदों जोङो बेनि एलबामखौ नायदों साजन एक्टर जों होननानै जोङो मोनथियो बिथाङानो जाहैबाय रुपसिं मोसाहारि सार एबा आदा बिथाङा बेवहाय फाव खालामदों जोबोद इन्टारेस्टिं जागोन नङा होनब्ला बे शर्ट मुभिया आरो बेजों लोगोसे खामानि मावदों दिपेन बर' आदायाबो सासे राफोद फाव खालामगिरि जोबोद मोजां जाहैगोन आरोबाव बेवहायनो खामानि मावबोदों उर्मति बर' बिथाङाबो बेवहाय फाव खालामदों बेजों लोगोसे दङ लगन नार्जारि बिथाङाबो बेवहाय माने फाव खालामदों लगन नार्जारि बिथाङाबो आरो बेवहाय दंबावो गोरासा बर' बिथाङाबो बेवहाय खामानि मावदों आरोबाव दङ जोंहा सन्जिब बसुमतारी बिथांमोना बे जि हेंओभार जि शर्ट मुभि जोङो थाबैनो मोननो थांगासिनो दङ इउटिउबाव बेवहाय बिथांमोना फाव खालामबोदों जोबोद मोजां मोनसे रं बिरं गोनां मोनसे शर्ट मुभि जागोन होननानै जों आसा फारियो मानो होनब्ला बेवहाय जोबोद रोंखा राखा एक्सपिरियेन्स गोनां फावखुंगुर बिथांमोना खामानि मावदों जों आसा फारियो मोजाङै जागोन आरो नोंथांमोननो दहाय फोरमायखादों जे बे शर्ट मुभिखौ पबिन्द्र दैमारि होननाय इउटिउब चेनेलाव बेखौ हगारनाय जागोन नोंथांमोना थाबैनो मोनगोन गाबोन समफोरनो नोंथांमोना मोनगोन नोंथांमोना नेनानै था बेखौ मिजिंथिबाय आसा खालामदों नोंथांमोना नेनानै थागोन आरो नोंथांमोना पबिन्द्र दैमारि बे इउटिउब चेनेलखौ नोंथांमोना साबसक्राइब खालामना बेल आइकनखौ थुनानै ला अब्लासो नोंथांमोननि सेराव नटिफिकेसना फैगोन नङा होमब्ला जेब्लानोखि भिडिअखौ आपल'ड होगोन अब्लानो नोंथांमोननि सेराव नटिफिकेसन फैनांगौ बेनिखायनो साबसक्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनानै ला मानो होनब्ला बेल आइकनखौ थुवाब्ला मालाबाबो नोंनाव नटिफिकेसना फैया बेखायनो नोंथांमोना बेखौ खालामगोन होननानै आं मिजिंथिनायजों लोगोसे आंनि दिनैनि जे फोसावनाय जि भिडिअ बेखौ आं एसेयावनो दोनथ'नो सानबाय गोजोन्थों।